खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हायो। जनायनि रङाजानाव मैया फुंबिलिनि समाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जाथायाव गारिनि थेर बेथेर जानायजों लोगोसे सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। धेमाजि जिल्ला जनाय 515 नं राजा लामा गलि रङाजानाव मैया फुंबिलिनि समाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुरनिफ्राय जनाय फारसे फैबाय थानाय AS06AH7005 नम्बरनि गारिया हरखाबै गंसे दालांनि सिङाव गोग्लैलांदों। जाउनाव गारि सालायगिरिया गाज्रि जखम जादों। जाथायसालियाव थागिबि सुबुंफोरा नुजाथिनानै जाथायनि बागै जनाय पुलिस बिफाननो खौरां हरनानै लोगो नुजाथिनायाव जोखोम जानाय सुबुंखौ जनाय आसाम देहा फाहामसालियाव दैथायहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सानि सेसापानियाव ड्राग्स गान्जा निसायारि बेसाद बाहायनाय आरो उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि बेरेखा गसंनो थियारि जादों। ड्राग्स आरो गान्जा बेसाद बाहायनाय आरो उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ हेंथा खालामनो गोख्रोङै गसंथेनो ओंखारबोदों सेसापानि ओनसोलनि दरफ्रोमबो गामिनि मेलेमजिबियारि समाज सिबियारि बिथांमोनहा। थांनाय 19 आगस्तनि मोनाबिलि समाव सेसापानि गेलेग्रा फोथाराव रंजा खुंगुर बसुमतारिया आफादगिरिनि मासि लानानै मेल सामलायनायाव सेसापानि ओनसोलनि सिङाव थानाय गासै गं 16 गामिखौ लानानै सेसापानि आन्चलिक समाज जौगाखां आफादखौबो दानानै लानाय जायो, जेराव समाज सिबियारि, फोरोंगिरि, गामिनि गाहाय नेहाथारि, आफादगिरि, जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै मोनसे गोख्रों मावफुं आफाद दानाय जायो। बे सेसापानि आन्चलिक समाज आफाद जौगाखांआ सेसापानि ओनसोलनि सिङाव खना खनला बायदि आयेन बेरेखा सोलिनाय ड्राग्स गान्जा निसायारि बेसाद बाहायनाय आरो उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बायदिखौ बिथा खालामनानै बेफोरनि हेंथायै गोख्रोङै गसंथेनो थाखाय बे मावफुं आफादखौ दानाय जादों होननानै मिथिहोदों। तामुलपुर आरो गरेस्वरनि बिजिरसालिखौ कामरुप रङियायाव लांनायखौ जों मानिनो हाया एबा जों माब्लाबाबो गनायनो हाया आरो जों बेखौ सोंखारियो। बे बाथ्राखौ गोख्रों रावै बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। 6 शेड्युलनिफ्राय 6 शेड्युल नङै बायजोनि गुबुन मोनसे जिल्लायाव लांनाया 6 शेड्युलनि नेम खान्थिखौ सिफायनाय जादों। गोसो जाब्लानो गोसो बायदि सोलाय सोल' खालामगोन बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। बे खामानिखौ थाबैनो बोखांना लानांगौ आरो सिगां जेराव दङ बेवहायनो दोनफिननो नांगौ। बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथां दिपेन बर'आ। साननैसो सिगां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय तामुलपुर आरो गरेस्वर थानानि सिंनि बिजिरसालिखौ मुसलपुर बिजिरसालिनिफ्राय बोखांनानै बिटिआरनि बायजोनि एबा 6 शेड्युल नङै जिल्ला कामरुप रङियानि बिजिरसालियाव बोखांनानै लांनायनि नटिस ओंखारदोंमोन आरो बे बाथ्राखौनो बिटिसिनि साफ्रोमबो सुबुंफोरा गोजोननाय मोनाखै आरो बेनि हेंथायै बाथ्रा बुंनो गोबां दैदेनगिरिफ्रा ओंखारबोनायखौबो नुनो मोननाय जादों। अल अरुणाचल प्रदेशनि बड' वेलफेयार ससाइटिनि बानजायनायाव अरुणाचल रायजोआव थानाय खामानि मावनाय, फरायनाय, हारिमुनि जेंना लोगोसे रायजोआवनो संसार जानाय बर'फोरखौ लानानै गुवारै सावरायनाय हाबाफारिया मैया मेहेरगोनाङै खुंफुंजायो। बे सावरायनाय मेलाव अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खान्डु बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे अरुणाचल प्रदेशनि मन्त्रि एमएलए आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा निरुत सरगयारि बिथांमोनहाबो जर'खायै बाहागो लायो। मैयानि बे हाबाफारियाव अरुणाचलनि गिबि मन्त्रि पेमा खान्डु बिथाङा बाहागो लानानै फोरमायोदि बर' समाज आरो अरुणाचलनि सुबुंनि गेजेराव बेबायदि फोनांजाब राहा लानाया जोबोद बाखनायथाव आरो अरुणाचल आसाम सिमानि सुबुंफोरजोंबो फोनांजाबनायनि मोनसे हाबाफारि लानांगोन होनना फोरमायो। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा बुंबावोदि बड'लेण्ड आरो BKWSC नि बायजोआव थानाय बर'फ्रा जाहाथे जेबो जेंनायाव गोग्लैया बेखौ साननानैसो खामानि मावनांगोन होनना फोरमायो आरो बेबायदिनो हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। बाक्सानि टंलायाव भटार्सफोरखौ लानानै VPI दोलोनि सांग्रांथि जथुम्मा। बाक्सानि टंला बारुवारि राजखलायाव दिनै भटार्सफोरखौ लानानै VPI दोलोआ सानसेनि हाबाफारि लानानै भटार्सफोरनि मोननांगौ मोनथायखौ लानानै सांग्रांथि सावराय जथुम्मा खुंफुङो। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय मोनब्रै सार्कोल जालाहा, बरमा, बागानपारा, बाक्सानि VPI फोरनि बाहागो लानाय सांग्रांथि जथुम्मायाव बाहागो लायो आसाम स्टेट VPI मेडिया सेलनि बिबानगिरि पबित्र बर', अल आसाम रांखान्थि उदांस्रि सोमावसारग्रा गौथुमनि दैदेनगिरि बार'नि बसुमतारी, मिरु VPI दोलोनि नेहाथारि जिकान्त गरबफुरि, अल आसाम VPI हादरसा कमिटिनि लेङाइ आफादगिरि सिबिन दास बिथांमोनहा आलासि महरै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।